जाबावगोनब्रा हाबाब बे लकडाउना मानो जोबनो रोङि जाथारखो बिगुरनि फैसा थाइसेबो खामायहाला सिख्लाफोर नुला थै बेफोर न'फोरखौ माला लुनो हाबावनो जाखो बे लकडाउनानो जाजोब्बाय खामानि गैया दामानि गैया जाग्राल' जाथारबाय नालाय ब्रा माथो मोखाङाबो मावजि मोखां बायदिसो जाना दं एसे देलायनांगोन जानाय नङा नङाबा बोरैबा लोगो मोनबा जारला जाथारगोन मा हारसिं गोब्रामबाय थालाबायखोब्रा नोंलाय हाब माथो सबदांसोलाय बिदिनोसैलै माथो बुंबावनो बे लकडाउना गासै सेंग्राफोरखौनो हिनजावनि दुखायासो खालामजोब्बाय होद लाबोना लाफैदोलै बेनोसो हाबायाबो खम खरसावनो जागोन आया दा सासेबो गैलाना आंना लाबोनो होनैनो गुबुनजोंसो ब्लद थांजोब्बाय दा खावनायनि अबस्थासो जाना दं जारलालै नोंजोंबो होद जिरायदोब्रा बेयाव दसे होद जिरायलायला गामियाव दसे बेरायनो होननानैसो नोंखौ लिंफैदों आं हाब खोथाया बिदिसो होमबा थ' नुगौबासो लिंफैथारलायबायलै बे फाथ्राया आया ओइयासो सिख्लाफ्रा सोर माबा मोनसे खायदा खालामनांसिगोनलै थ' उनथिं दोद गावजों थाफानाय सम्पथिखौनो बावबायलै नोंबो बै गथ'फोरखौ नालाय गथ'फोर कर'ना बोथोराव माबायदि ज' गेलेदों होद आसोल माबा मोनसे आइदिया गोसोखांनांसिगोनलै जानाय नङा आइदिया आसोल मा आइदिया जाखोलै खोन्थालाय जों सानैजों बै खनायाव थाखोमानानै पुलिस गारिनि आवाज होनो माना बिसोरो खारदावजोबखागोन थ' गामसा लिंसे खेबखालां सालाफ्रा खारजोब्बाय माथो नोंलै खारजोब्बाय सालाफ्रा खारबाय आयु मासि गरम जाखोब्रा हाबाब बाब दोद बोरै आंना ओरैनोसो दङलै बेखौनो टाइम पास दामायलाबायनोसै आं खान्थाल सायायाव
बिखाया गावदोंमोन गोरबोआ आवलिदोंमोन गोदान बोसोरनि बै समा जारौजों सिजानानै जारौजों सिजानानै गावदोंमोन गोरबोआ माथो आसोल गोसादों माथो दामना हो लकडाउनावलाय बेखौ दामाबालाय माथो खालामनो सानोब्रा माथो मोनसो रागासो बिदिनोलै माथो खालामबावनो लकडाउनाव बिदि फोरोंबायबालाय लकडाउननि थाखायनोथ' गथ'फ्रा फरायसालि गैया मा गैया लामा सामा थालाबायो बिदिनो दाख्लै ओइ नोमफाया नै आदाया बाजिया भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना गाला। लोगोसे जोंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गाला जाहाथे जोंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम सहैयो।